बेरग' मोजां नुदोंथ' इण्डियान फ्लेग पापड़ानो मोनथावै बुस्थु दस्रायाव मोनै बुस्थुफोरखौ बेयाव मोनो आरोना बैयाव थांनि आं निनसै बेयाव हाय लोगोफोर गोदान मोनसे ब्लग लाना फैलायबाय थुदो होमबा नायलांदो बे जाहैबाय नै जों इउएननिफ्राय ओंखारबाय आरोना ओमफ्राय दा नैबावहाय आङो किचेन कुइनाव थांनो नागिरदों दा नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांगोन आङो बेवहाय मा दङ मा मोनो माने आलदा बुस्थुफोरबो दस्रायाव मोनैखौबो मोनो आरोना बेवहाय बेखायनो नै बेजों थांबाय थानाय आरोना बे खोदोमथलानि लामाजोंहाय थांबाय थानाय बेयो खाथियावनो मोनसिगोन नै दिनै नोंथांमोनजों शेयार खालामलांगोन आङो बेयावनो आं घी लांफैग्रायाहाय सोरबा सोंहरदोंमोन दाख्लि बबेजों लकेसना होननानैहाय ओमफ्राय नै बे खाथियावनो आरोना खोदोमथलानि गेजेरावनो इउएन नै मोनबाय नै रखाब नै बेनो खोदोमथला ओमफ्राय माबानि गेजेरावनो आरोना इउएननि गेजेरावनो नै लामाया ओइयो सिगाङावहाय सारिथा सुइट्स दंमोन ना बेनि नांजाबनायावनो नै लोगो मोनफैबाय आङो सासे कलिग फंबाय बेयावनो नै आं देखायनो नागिरदों बेयाव मा दं बेसेबां मोजां बुस्थु मोनो नोंबो पिंक सल्ट जायो बा डेन्जारसो नै पिंक सल्ट जालायबावोसो मा लानो नागिरदों ओमफ्राय संख्रिजों माजों संख्रिखौ मोननै खालाम लाबाय औ नोंखौबो लाखानांगौ बे जाहैबाय बेयाव मा दं हिं दङ नै बेबो हिं टारमारिक पाउडार नै डिब्बायाव जिरा मस्लाफोर जाहैबाय आरोना बिसोरो गासिबो ब्राउन सुगार दं नै बेलाय मा बुस्थु जाखो मेथाइ दां नै मेथाइ गुन्द्रा माल्टिग्रेन बेयो आथा ओमफ्रायहाय नै मेल्ला आलदा आथाफ्राबो नै बेनो घीया नै बेबो मोजां जागोन बे नैबो एटु खाव घी नै आं लांग्राया बेनो ओमफ्राय नै ससफ्राहाय मा वेस्टार सस दङ भुट जलकिया ओमफ्रायहाय मा जाखोथाय नै बियो चिलि सस हट चिलि सस नै थिनफ्लांनि ग्रीन चिल्ली स्पाइसी नै बुलडाक बेबो थिंख्लां नै आयौ सामयां शेक अइल नैबो नै फिश नि सस बेबो नै ब्रेड क्राम्स आचारा थाव बियो नुडल्सनि थाखाय सिजवान पेपार चिली सस बिराद आलदा बुस्थु मोनो आरोना बेयावहाय नै नायदो बेफोरो दस्रायाव मोनैफोरखौ बेयाव मोनो आरोना बिदि आलदा किमचि नै किमचि घीफ्रा नै आलदा दङ ओमफ्राय आं लांग्राया नैबे आरोना बेनो नै गवर्धन माबा माबि दंजोबो बिसोरो ओमफ्राय नै बेयावहायथ' मा दङ जिन्जार पाउडार गार्लिक पाउडार पिंक सल्ट अनियन पाउडार ब्लेक पेपार बेफोराव गासिबो जोबनाय
Mama nih noodles soba noodles nih mas teli jangan beba ayo noodles shinshu alda cek noodles nih berat dami ya nah bisa kasih nih 190 gini ओमफ्राय बेथ' आयौ 535 नो बियो फिसायानो नागिर आरोबाव नै बियो जाहैबाय 150 नै बियो पापड़फ्रा नै पटेट' चिप्स चना नै राइस पेपर शीट्स मुंग स्पेशल ayo biar papor aja alda nih tirangga paparna Indian flag papadana nah veg hakka noodles ramen अपनी गाड़ी खड़ी है अभी मैं एक ही ऑफिस के सामने पीडब्ल्यूडी आसी के सामने तो भी मतलब 100 मीटर पे आंध्र ही खड़ी है बट वाइट birat goथाव बे केकआ डक्टर वेटरनिया नै बेसेबां थायो 125 rupees 50 piece chicken chutney dried fish chutney bamboo shoot king chili pickle ang nanggo beko peppercorn spicy pork paneer popcorn
लकेशना नै बैजोंहाय खोदोमथला मोनसै ओमफ्राय ओरैजोंहाय UN मोनसै गेजेरावनो आरोना किचेन कुइन दा नै लोगोफोर आङो ओंखाम होबाय आरोना ओमफ्राय बाबा फैदोंमोन नालाय नै बाबाया टाउनाव फैखादोंमोन नालाय बेखायनो आङो थांफानो मोनबाय आरोना दा आङो क्लास लाफैदोंमोन दहाय विंगारजों फैदोंमोन आरो फैनायाहाय ओमफ्राय नै जिनिस लाबाय जिनिस लानानै नै बाबायाबो फैबाय जों मोनबाय ओमफ्राय जिनिस लाफैदोंमोन दा थांफिनसै आरोना ओमफ्राय दाख्लि बे किचेन कुइनखौहाय दा सोंहरबावनो हागौ सोरबा सोरबाया अबेजों होननानै आन्दायनो नाङा आरोना बियो नैबे दा खोदोमथला मोनबाय जोङो खोदोमथलानि ओमफ्राय UN नि गेजेरावनो आरोना किचेन कुइन होननानै बुङो माबा UN निफ्राय फैयोबा लेफ्ट साइड गोलैबाय आरोना मा दिग होननानै बुङो बेखौ होमबा मा दिग गोलैयोमोनलाय बे सरकनि सोनाबहा जाबाय आरोना सरकनि सोनाबहा जाबाय आरोना बेयो ना होमबा थांबाय थानोसै न'आवहाय जाहैनोसै थांनानै मा खालामगासिनो सासेया गेलेगासिनो उफुद्रुग ए औ माइ माबादोंना दिनैथ' माइ रुदों माइ गाग्लिलागासिनो बे हख्रलागासिनो बे बिमाया दा होमबा लोगोफोर थांबाय थानोसै दा नुजाहैफिननोसै न'आव थांनानैहाय माने आङो बे किचेन कुइनखौहाय नोंथांमोनजोंहाय बेखौ शेयार खालामनाया जाहैबाय बेयावहाय माने माखासे दस्रायाव मोनै बुस्थुफोरखौबो मोनो आरोना बेखायनो ज' जा नांगौ मोनलाजोबो आरो बेयावहाय जाग्राबाबो होन फुंग्रा लोबग्राबाबो होन बेयावनो मोनजोबो ओमफ्राय थोरसि लथा बायदिसिना बायनोबाबो बेयावनो दंजोबखायो आरोना ओमफ्राय एसे दामफ्रासो एसे बुरजा माने ओरैनो बे जिनिसफ्राथ' एखे बयनिबो दामजों एखेखा ओमफ्राय होमबाबो एसे आलदा बुस्थु मोनो नालाय बेनाव बे आलदा दामिफोरखौबो मोननाय जायो आरोना मोनथावै बुस्थु दस्रायाव मोनै बुस्थुफोरखौबो बेयाव मोनो आरोना बेखायनो नोंथांमोनजोंबो शेयार खालामनाय जाबाय आं बेखौहाय जायगाखौहाय मा मोनो नै दा थांनोसै लोगोफोर नै दा सफैनानै नै जानायनि लाहार फाहार खालामलायबाय आरोना जानायखौ नोंथांमोनजों खिन्थानोसैलाय आङो जानायाथ' दिनै ओरैबायदि गोथाव नालाय बेखायनो खिन्थायाबालानो थानो हानाय नङा दिनै खिन्थानोसैलाय आरोना नै जानायाव दं आंनावहाय मा नायदो नै लाजोबबाय बे जाहैबाय सबायजों अमा आथिंजों अमा गोरान आथिं अमा आथिङा गोरान थारमाने लाबाय आं थोरसियावबो माखासे दा लाबावनोसै खाथियावनो जाखानोसै आङो ओंख्रि खाथियावनो ओमफ्राय नै लाफा मैद्रु जानोसै नोंथांमोनजोंबो दिन्थिलांसैलाय आङो जानायखौ बेसे गोथाव मोनजागोन हाखु दाखु जायाबा उफाय गैया ओरैबायदि स्पिडाव जाखानांगौ ओमफ्राय सासेया नै केक जाखानानै दोनथ'दों नै स्लिम स्लाम फुरा जोबलायबाय स्लिम स्लामनो होलायबाय जानाया नै सासे आरामथार दुगाया जोङो नै दख'नाखौ हाबाय होननायखाय लांनो फैबाय आरोना दा नै लोगोफोर जाखां लोंखां आरिखां दसे रेस्ट लानानै जोङो दख'नाया हाबाय होननायखाय फैसा होनो फैबाय आरोना दख'नाखौहाय लांनोसै दा ओमफ्रायहाय बैजोंहाय नायनोसैबो मोनसे दंबावो बे मादैनिनो फिसाजो दानाय ओमफ्रायहाय मादैनिनो फिसाजो आरोना बेहाबो आलदा दादोंनो बेखौबो नायबावनोसैलाय आरोना दा लानानै थांग्रोसै बेनिखौ मादैनिखौ नै लाबाय लोगोफोर लाबायबो ओंखारबायबो ओमफ्राय गांसे दानायखौ नायबावनोसै आरोना बेयावहाय दौदो होमबा नै ओरैजोंहाय बेजोंनो बे मादैनिनो फिसाजोखा खाथियावनो मोनखादों नैबे औवा बागाना बे जोंनि नैबे आदैमोनहानि बेजोंनो नांजाबखानाय नै आदैमोनहाजों जोंनिजों ओमफ्राय नै ओरैबो न' दं बेजोंनो नैबेजोंनो फुख्रि मोनहैबायबो आरोना जोंना नै फुख्रिया बे जोंनि बे औवा बागाना प्लास्टिकबो लाबोनो रोङाखै आंहा सोनानै लानोबो लामा ससेयावसो गोसोखांफैदों नै
बेनो जाहैबाय जोंनि बाउन्डारि लास्ट जोबनाय बेनो बे औवा बागानानो ओमफ्राय नै बेजोंनो बिसिना बेयावनो नैबावनो फिसा मोजां मोनो बिलाइआनो नै बिलाइआनो जि मोजां होनदां गोजा गोजा नुलायबावदोंसो औ बोरै सफैयाखै नामा सियालाय अबेजों बोरै नै बेहा गोथां लाइगां मोजां नुदोंथ' बेरसो गारदों जिनो नै आइ गांसे लादो औ ekkhe स्काननो लाइगां होनांगौ ना बेखौ थिया ना औ बेरग' मोजां नुदोंथ' बिया आबै दिनैसो फैदों सिनायखोना सिनायदियाथाय सिनायदों सिनायोना सिनायाथाय सिनायदोंना सिनायाखैथाय बे आबैयानो ना लिथिमाथिया बे आबैया थारमाने गोदोहाय सासे जोंनि आयंआहाय सोंफैदोंमोननो आरोना गान खोनासंगासिनो दंमोन ओमफ्रायहाय मा खालामदों मा खोनासंबाय थादों होननानैहाय रेडिअ'आव खोनासंगासिनो आरोना नैहाय लिथिमाथिनि गान खोनासंदों आं होननानै बुंदों आरोना लता मंगेशकारखौहाय बेखौनो लिथिमाथि होननानै जा मिनियो ओमफ्राय बे आबैखौ नुबाथाय लता मंगेशकारा ना लता मंगेशकारा लिथिमाथि ना आबै नै बैजों हाइवे नुहुरो बैजोंहाय गारि खारनायखौ नै दख'नाखौ नायबोबाय गोथां थिया खालारमोन ना थिया खालार आगरखौ बेरग' मोजां नुदों ओंखायनो गांसे लानोसै होननानै बाहाग लाबोलायबाय आङो ओमफ्राय दामाथ' नै बेबायदिनो एखे ना आयै नैबेजोंनो बेथ' मोदोम गंसेबाबो बै आगरा जिङावबाबो एखे आरोना दामाहाय बेनो थांफिनसैलाय न'आव दे होमबा लोगोफोर बेयावनो दोनथ'नोसै आङो दिनैनि ब्लगखौहाय होमबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं